हेलौ आं जाबाय अमाराजा बयनिबो खाजा हेलौ अमाराजा सोरबा सिख्लासो माथो सोरलै बे सोरमोनलै नोंथाङा आंखौनो बावबाय आरो नोङो दाखालिसो नाम्बार होनाया हो नाम्बार सोरनो होनायमोनब्रा आंलाय सोर सासे सिख्लानोबा आंनि नाम्बारखौ होफ्लांखो आङो गोसोआव गैला माथो आंलाय हेलौ गोसोआव फैबाय ना गोसोआव फैबाय बिबारि नङा होनलाय बिबारि हे बिबारि नङा दाखालिसो रायलायथारदोंमोन ना फेसबुकआव नों आंनो नाम्बार होनाया आच्छा फेसबुकआवथ' आं बयनोबो नाम्बार होयोलै सिख्लाफोरनो दाबा सोर सासे जाखोब्रा गावदां नङा होनलाय नों गावदां नङाहाय मा आङो साम' खेंख्रिसो दासो गोसोआव फैबाय साम' खेंख्रि ना हेलौ साम' खेंख्रि आं नोंखौ फन खालामगोन होननानै सानाखैमोनलै एक्सुलि आङो बेफोरबायदि सिख्लाफोरजों रायलायनाय हुदा गैयालै बेनिखायनो एसे कनफिउज जालाबायो आरो बिदिबालाय सोरथो गावदांमोन सोरथो बिबारिमोन दे ओइ गामिनि खाथि खालानि सिख्लाफ्रा नुसुसेनि बिहामजो सिख्लाफ्रा बिसोर फेक एकाउन्ट खुलिनानै फेसबुकआव फ्रेन्ड रिकुवेस्ट हरोब्रा आंनो बिसोरखौनो सानलाबायदोंमोनब्रा आङो थेंक साम' खेंख्रि आंखौ फन खालामनायनि थाखाय दालाय नोंलाय माथो खालामदों ओइ ओरैनो दंलाबायोमोनलै गोदाव सोराव आरो नोंलाय साम' खेंख्रि सनानि जिन्जिरै अमाराजा नों जेरै मेसेजावबो फानि मोगथाङावबो बिदिनो फानिथार माथो बेनो आंनि स्टाइल ब्रा बेनो आंनि फेशन आच्छा बुंलाय नों आंनि नाम्बारखौ मानो बिबाय थायामोन एक्सुलि आं सिख्लाफोरजों बारा रायलायबाङालै नाथाय नोंखौ एसे दस्रा नुदों आरो दस्रा सिख्लाफोरनिफ्रायबो माने इउनिक माने बिराद मोजां बिराद स्टाइलिश सानबाय मा नोंनि सोमोन्दै एसे मिथिनि नामा नों मा जायो मा थायो मा खालामो बायदिसिना आरोना बेफोरखौ मिथिनो लुगैनानै नोंनि नाम्बार लाबाय आरो आं जोनोमाव नोंनिल' नाम्बार बिफेरदों नामाथाय रावनिबो नाम्बार दिनैसिम बिफेरनाय गोसोआव गैया आरो आयु नंगौ नामासै नंगौलै साम' खेंख्रि सनानि जिन्जिरि दानि जुगनि सेंग्राफोरा खि सिख्लाफोरजों रायलायलासिनो थाबाय ओइ बेलेग सेंग्राफोरनि आखल आखुखौ मिन्थियालै आं हले सिख्लाफोरनि नाम्बार बिलाबायालै आरो सिख्लाफोरजों रायलायनो नंबाथाय आंना गन्थंनिफ्रायसो दैसो ओंखारग्रोखायो लाजिनायानो दालाय दै ओंखारासै गन्थंनिफ्राय माने नों हरखाबनो फन हरबाय नालाय लाजिनो टाइमखौनो मोनासै गन्थंनिफ्रायनो दैयानो ओंखारस्लाबासै ए नंगौ नामा आच्छा साम' खेंख्रि गाबोन नों फ्रि दंना गैया औ दङ मानोमोन माने मम' जानो लुगैदों आं मम' गाबोनफोर मम' जालायनोसै नामा दे बिदिबालाय जागोन दे गाबोन बेलासिनि 3टा बाजियाव लोगो हमनानै मम' दखानाव मम' जाहैनोसै दे जागोन ओमफ्राय मोनसे खोथामोन अमाराजा नोंहा गार्लफ्रेन्ड दङ ना गैया मा गार्लफ्रेन्ड बेलाय सिनायला आं गार्लफ्रेन्ड बुस्थुखौ आरो सिनायबाबो लाथ'वालै आंनो नांथ'वालै आंनो गार्लफ्रेन्ड दे अब्लालाय गुड नाइट अमाराजा गुड नाइट फाग्लिया दिनैसो फन हरबाय आरो इसेबा गोबावनि उनावनो होनानै दोन्दोंमोन आङो दाखालि फुटार बिबाय थानायखाय हराखै बे आरो दंबावो र' 10 जनसो बिसोरबो माला हरो फाग्लिफोरखौ मिथिलाय लाङाना बबे समाव सोर फन हरो सोर सासे हरो बयनोबो नाम्बारखौ होग्लुंजोबना दोनबाय नालाय आंबो मा एसे दावराव दा आं फरायगासिनो आंलाय माला दावराव जालायखो ओमफ्राय बोरायनो जि जोमनानै उन्दुलायबावदों आथिं आखाइबो नुजालायाखै फनाबो खोमायावसो लानानै दोनखालायदों आरो एसे गोजांनायखौ नुवाखै नामा रिक्स लायाना मानो रिक्स लानांगौ लोमजाबायबा बेनिखायनो जिफोरखौ माबाजोबखाबाय आरो मेरायजोबखाबाय खालि मोखांखौल' हां लानो आन्था बख'नांगौ गोनां जाबाय आरो रायलायनायाल' सिरि रायलाय ओइ शाला थिंगिनिनो देनां देरबा बिफोरसो बांद्राय फन रायलायगोन आंनिख्रुइ नाय फन हरथारलायबाय दा ओइ थिखालां आइला मानसि फन हरगासिनो दंब्रा बेलाय सोमस्रियालाय औ बुं अमाराजा दाबो उन्दुवाखै नों उन्दुफुबाय थानाय समाव फन हरनानै दाबो उन्दुवाखै होनबा जागोन नामा होमबालाय माथो आं नोंखौ फेसबुकआव अनलाइन नुगासिनो ए फेसबुकआव नुनायखौनो फोथायलायबाय नों हा नङा माथो अमाराजा नों अनलाइन दंखाथारोमोन आं होनदों ना फेसबुकनि खोथाखौ बारा फोथायजाया ओरैनो अनलाइन नुहोलाबायो ओरैनो अनलाइन नुवाखै माथो बे गोथां गुला बेखौ ओरैनो नुहोआथ' नों अनलाइन थाबासो बेबायदि गोथां गुला नुजानानै थायो दा बिराद स्मार्ट जाथारबाय नामा नोंलाय बेखौलाय बयबो मिथिखायो माथो अनलाइन थाबा गोथां गुला नुजाखायो होननानै ओइ जाम्बिखिलां बावदों आं फेसबुकखौ लग आउट खालामनो आरो डाटाखौथ' आं अफ खालामखाया नों मिथिखायो माथो बे गोथां नुनायखौ लानानै बारा दावराव खालामहरबाय थानाङालै बे हर गेजेराव अमाराजा मानो थगायो नोङो दासो मोनसे मेम शेयार खालामदोंमोन नोङो सिंगल लाइफ इज बेस्ट होननानै आइला माने इसेबां डिटेल्सआव थाङोब्रा नोंलाय सोमस्रि बेबोलाय मेमसो दा ओरैनो शेयार खालामलाबायो जोंलाय मोजां नुनानै शेयार खालामदों दा आंखौ जाम्बि बानायाखैथ' नों अमाराजा आइला फोथायबावलालै मा नोंखौ मोजां मोनो होननानै नोंनि नामाव टेटु बानायना लानांसिगौ नामा हा बिखा बख्ल'नानै दिन्थिनांसिगौ नामा होमबासो फोथायगोन नामा नोङो दे जाबाय दे बांद्राय हर गेजेरबा दावराव दावसि खालामहरबाय थागोन आंलाय मानो दावराव खालामखो दे अमाराजा
आंनो बारा नांलायबाय थानांलालै आं उन्दुनो ओंखारजोब्बायलै सामसु सना उन्दुनो ओंखारजोब्बाय दे उन्दुदो उन्दुदो अमा राजा नों आंखौ अनला दे ओइ अनबाबो अनजायानो थालै उन्दुबाय आं हेल' अमा राजा पापिया फनखौबो सुइस अफसो खालामना लाबावबाय जाबावगोनलै बे सोमसुजोंबो डिस्टार्ब खालामहरबाय थायोलै थान्दा मतालब कोका कोला गोजां बोथोर सफैबाबो महा जारला मा जाखो बेलाय दुगैनो थांनो नागिरनायखौ नुवाखै हाबाब अमा राजा दिनै देवबारानो नङा माथो माखौ दुगैनो ओंखारखो मालै आयै आं देवबारावल' दुगैयो नामा माथो सप्तासेयाव खेबसेल'सो दुगैयो माथो नोंलाय आं बिमाया नोंखौ मिन्थिया जाबाय माथो दुगैबाय थानांगौब्रा मोदोमफोरासो जामलाजोबगोन जिलाजोबगोन बेनिखायनो आं सप्तासेयाव खेबसेल' दुगैयो नों फे खिथानाय दुगैबाय थाबा मोदोमा जियो होननानै जामो होननानै खिथालायनाङालै आयै खिन्थालायनाङा जायखिजाया मोदोम हुबानो मोदोमा जामखायो बेनिखायनो सप्तायाव खेबसेल' दुगैनांगौ ओमफ्रायलाय मा दुगैनानै कम्बल लांफालाबायखो गोजांनायफ्राव बेनिखायनो कम्बलजों दुगैगोन आंहा आयौ ओरैनो मानसिफ्रा आंखौ सोंमारा मा जानानै खाङामोन बे अमा राजाखौ होननानै ओइ मानसिफोरनि खोथाखौलाय मेगन गोसासो मानसिफोरा दिनैलाय मानोथो दुगैनो ओंखारखो समबारावलाय जाहोन दं नोंनोलाय मानो खिन्थानांगौ आंलाय ना सोरबा सिख्लाफोरखौसो लोगो हमैनो नागिरखो मासे लासिंसिं राव बायोब्रा सिख्ला लोगो हमनो थांबाल' दुगैयो माने आङो माथो सिख्ला लोगो हमनो थांबाल'सो दुगैना थाङो नोङो नङाबा माथो दुगैनोनो उदाय रोङा मासे लासिंसिं होनोब्रा बिमाया मिथिखानायखायसो बुंदों दा सिख्ला लोगो हमनो थांनायाव दाफबजोबना थांजोबगोन दा सिएनफोरा मा सिआइडिफोर बायदि नोजोर होखुमाबाय थायोलै फिसालाखौनो बिमाया थाल लानायानो नोजोर होनायानो सिआइडिसो जाबाय हा फिसाया जादोंना जायाखै बहा थांदों बहा बेरायहैदों बेफोरखौ खबर लानाया सिआइडिसो जाबाय दुगैनोसै आङो थान्दा मतालब कोका कोला गोजां बोथोर सफैबाबो महा जारला फाग्ला नांदेरमारनायसो मानसियानो